बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। फुटबल खेला नायनानै मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड फुटबल टीम आरो अडिशा स्टेट फुटबल टीमनि गेजेरजों दिनै अडिशायाव फुटबल गेलेनाय जागोन। बेनि थाखाय मैया बड'लेण्ड फुटबल टीमा अडिशा स्टेटआव सहैखाबाय। फिन दिनै होस्रिखावगोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव। मानोना दिनै एबसुनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गेराव खालामनाय हाबाफारि। दिनै एबसुआ फरायसाफोरनि जानानै मुलुगसोलोंसालिखौ गेराव खालामगोन। डिग्री थार्ड सेमिस्टार आनजादनि फिथाइखौ लाना गोजोननाय गैयैजों थांनाय समनिफ्रायनो गोख्रोङै सोमावसारबोदों। फरायसाफोरनि बेबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ नोजोर होनानै एबसुआ दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गेराव खालामगोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव श्रीरामपुर रेल स्टेशनाव राजबंशी सन्मिलननि रेल रख' सोमावसारनाया फैमाल जाबाय। एसटि मर्यादा मोनफुंनांगौनि दाबिजों मैया फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासेनि 1 रिंगासिम 6 घन्टा रेल होबथानाय सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन राजबंशी सन्मिलना। नाथाय बे रेल लामा होबथानाय सोमावसारनाया जिला खुंथायनिफ्राय गनायथि मोनाखैमोन, जायनि जाहोनाव क'क्राझार पुलिस बिफाना होबथादों आरो रेल ट्रेकआव राजबंशीफोरखौ हाबनो होआखै होनना मोनथिना मोन्दों। गसाइगावआव सेरफांगुरि प्राइमारि UPPL आरो सेरफांगुरि ME फरायसालिनि बानजायनायाव सोलोंथायारि सांग्रांथियारि मेल। ओनसोलाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनांगौ आयदाखौ नोजोर लाखिनानै मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सेरफांगुरि गामियाव थानाय गेलेग्रा फोथाराव सेरफांगुरि प्राइमारि UPPL आरो सेरफांगुरि ME फरायसालिनि बानजायनायाव सोलोंथायारि सांग्रांथियारि मेल खुंफुंनाय जायो। बे सांग्रांथि मेलाव 28 नं गसाइगाव बिधानसभा BFनि MLA जिरन बसुमतारी, BTCनि मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा, लोगोसे UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो AMSU ABMSUनि गोबां दैदेनगिरि, ओनसोलनि गोबां फोरोंगिरि, फरायसाफोर आरो गोबां सानसुमै रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। रायजो सरकारा खुंनाय 3थि थाखोनि आनजादनि फिथाइखौ फोसावनाय सानखालिनो आरो मोनसे मोजां खौरां होबाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फैगौ डिसेम्बर दाननि जोबथा सप्तायाव फिन 10,000 सरकारि बिफाननि पस्ट खालि जागोनखौ फोसावदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रायजो सरकारनि 1 लाख थिसनथाइखौ आबुं खालामनाय थांखिजों डिसेम्बरनि जोबथायाव रायजो सरकारनि माखासे बिफानाव पस्ट खालि जाना थानाय 10,000 पस्टनि थाखाय थिसननाय जागोन। ओरैहाय बेनि उनावनो बावैसो जालांनाय ग्रेड 4 आरो ग्रेड 3 नि बिजाथिफोरनि थाखाय स्किल टेस्टनि आनजादखौबो थाबैनो खुंनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायो। मोदैबारि दख'रा एबसुनि 37थि बोसोरसालिया जथुमाया जोब्बाय। गोदोनि दरं जिल्ला आरो दानि उदालगुरि जिल्लानि सिमना ओनसोल मोदैबारि। मैया बे मोदैबारि दख'रा एबसुनि 37थि बोसोरसालिया जथुमाया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मोजाङै मोजां खुंफुंजाबाय। मोदैबारि गुदि फरायसालिनि लांगोनायाव खुंनाय मैयानि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर'आ। मोदैबारि दख'रा एबसुनि आफादगिरि जोहोलाव बर'आ मासि सामलाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ थांखिजानाय आलासि महरै बाहागो लायो। मंगलदै कलेजनि गोरायुं डक्टर कमलाकान्त बराया, कलेगाव भगतपारा दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि गेदेमा मोना बाहागो लानाय मेलाव 500निबो बांसिन रायजो राजाफोरा खौसेयै बाहागो लायो।